มาที่ดูไผ่ขับมาบ้านนั่งดูเหมือนอาภิษนะขับพละนั้นเพี้ยนอะไรอ่ะไอ้อะตรงนั้นไอ้ใบมือนะไอ้เอ้ยเฮ้ยขับพละน้ำมันจะขึ้นนะอีชุบคนละสีน้ำมันเฉยทานทับทอดทอดนั่งอยู่ด้วยเราบีดีนั่นจะทานได้ไอ้เชี่ยวdan gam kan benda habis ayah gue dijauh tenang gue beli curah ini nomor iya matelang dengan sabun dengan sabun denganตัวให้มีคนพูดคำนั้นกูมันเลยเชื่อทำเนอะพี่ชายอ่ะยกดานเด้อป่ะบุกขึ้นมาเด้อมาเชื่อทำไหมนะการผู้เยี่ยมการผู้วิละการผู้เยี่ยมมันเป็นนี้การดองพูดคือบ้านหลับแบบเชื่อผิดkau nurut mau aku malah kau nurut kan di thắt sih ông thắt đi có con hả đi này như vậy đừng nữa à Kalau beli, kan sana jibu juga thằng mình đi, đi beli chứ, yêu chu ra lấy thằng mình đặt lấy giờ, chiếu hàm nan vui với thằng ra được mình đặt lấy quá chừng là làm cái gì cả, tiền ra vậy, làm cái đồ phong đặt tham mà bao nhiêu. Saya bawa nang muka. Tu kau nak bikin tak? Saya mau mengusir lagu foto kemana? Foto ke mana? Nang abi sindu kemana? Bisnau lah bisnau. Ini mana bisa saya nak tolong bayar? Apa nak rumah? Kuda ni. Kuda ni apa? Kuda lagi ni. Ada bujuk sekarang lagi mana? Kalau mungkin anak tu, dunia ini jadi. Ulam pede jauh mana bus tu kudu. Ni orang tu. Macam tu orang tu lagi. Kayu beli aja ini. Kau suruh jual balai bayar ni yang kolom apa macam ni. Kayu beli aja. Bila sudah lah kita ni. Ui leo này thấy cái này đồ. Gila sau đây cứ thật làm lấy. Bơi ông xuống này.
Udah begini. माबा सावनाय माबायालाय माथो मोनामबो मोनामा बोरै मोनिखौसो लाबो दैयालाय बोरै बांद्राय बुरजा होग्रोबाबो माबागोन बेखौलाय माथो फुनदा गुस्थियाव आं रोङालै फुननानै हो रोङालै नोङो बिदि खालामदों आं रोङा बिदिखौ बाय मोना दैखौ आबै साबोना आंनि आखाइनि दै गरदसे लोंलांदो आबै समा नै बेखौ गाहार बारलांदो आबै थांदो आबै नोङो बबे जायगायाव थाहैनो मोनगोन नोङो आबै आंखौ गालांनानै नोङो थांदो आबै माबाया जाखो ना माखो जावनाया जाखो ना माखो नायै दं नैबे माबाखौ बिमाया दंफैयासै हनै एसे दंबावदो बिफायाबो दंफै सानैबो ओमफ्राय नैबे मारै मोनायाव सोजोबदो बिसोरखौ लांजोबोबा नोंनाव सोजोबनावदो बे मामा
서울이 상황이 있던데. 지금 당신 낸다. 하나가 되시는 거 하이드로 마 우시다 브라 보고 우시다 우시다 가 보고 마 하나야 말아야 우시다 숨나 Kebde rabu dong nong sana bukan kebde kebde belum kebde Silahyo. Isi tahu apa yang uci. Belum kayak. Nih, itu dari sanksi ya mana? ini nama nampak ada biru pula. Biru ini tak ada biru kuai tambah. Kalau naja kemudian nasi bawa dapat dapat tak tahu saja nak naik naik nak kami naik cuma ni. Ini tadi biru apa di dalam tadi kuai naik ini biru biru nak tahu. Ini semua penyanyi ini nak tambah. Ini kalau nak kasih saya makan ni, nana saya ni kapal ni semua nama. Kui budak. Napa? Lanjut.
मानिदो नाथाय मा खालामनो ना दिनै दिना बिसोरनोसै अरायबो नोंखौ जोङो दिनैनिफ्राय नेवसिनाय जासिगोन नाथाय नोङो आलो गोजोनै जों जेराव जोंनि साननाय बायदि बेखौ दोनहैगोन नोंखौ बिमा बैसोमुथिनि सायावनो नाथाय नों जेरावखि थाया मानो नोङो अरायबो सोरगोआव थांनो नाजानो थाखाय जोङो नाजागोन बेनि थाखाय जोङो नमा नुफा नुबोनो गैया गासैबो जुजिगासिनो दं नाथाय नों मा खालामनो खाफालावनो बिदि लिरनाय खोमा दा दिनै नों बे ससेयाव रुंसारि जालांबाय बेनि थाखायनो दुखु मोननानै दिनै नोंखौ बिदाय होनाय जाबाय दै रावखौबो दुखु मोननो मोननाय नङा दै मबाइल लादो सोरबा मबाइल लादो जिखुनु दान्दिसे सम माने 1 मिनिट नामै जाहाथे आंनि फिसौआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनो बेनि थाखाय एसे कन्ट्रलेन्स होनबा सोरबा मबाइल नायदोंबा एसे नायदो होनबा जागायबाय udah hangga oh itu lalu tidak lalu gini kalau oh माबाजों हमनानै गुमै लागोन गुमैया खासिया ayo nggak ada satu juga penyakit yang saya नियमथ' आं जेबो जोंनाव ओरैहाय जेबो नियम खालामनाया माबा हरबाय जेबोथ' गैया जे फैसाफोरखौ बाहेरायाव माबादो हरनायफोर जानोफोरखौ बाहेरायाव दोननानै सोरबा जौ लोङोबा बिदिल' बेनिखौ हानदो नियम गैया जायखिया हरग्रोदो फैसाया
माबाखौ हरला हरफायो होमबालाय फाथिनि माबाथिनि हरसै जेब्ला हरसै दे फाथिखौ खोबखादो नामा र' आथिं हाबनानै बोफ्लुमहैयो मानसिया खोबखादो थुनाखै हाबनानै बोफ्लुमहैयो सिदा खालाम ओमफ्राय कारपेटखौ मोजां गान्दुखौ जोख्लोब बे कारपेटखौ खासिलाबदोंमोनलाय दहाय खासि दङ बेखौबो एसे लाइ खासिया माबाबाबो ओरैनो आरो बैखौ बोरै खालाम बेखौ बिदि खर'निखौ ओरै थाब फबनो आरो ओमफ्राय बे होगोथों खाफाला नों मा लानानै फैयामोन हा हरनाय जाबाय नै दुखु दा मोनसै उल्थासोमोन खासिनाया बिदि बोनो हाया बै खाबै कारपेट सिङाव सोग्रा बिदि नङा सिङाव सोनांगौ गन्थं सिदा सोग्रा हा हरनायजों एसे बोखादो दे हरो होलां बोदो हरबाय खौथ' गंसेया बैफोरखौ खबजाया माखासे बेखौ ओरै साइडआव सावो ना मायोब्ला बेखौ सावो नाङा जोमै मोनानो सेवा सावबा जोमै मोनानो सावनोसो नाङा अर जानायखौ जोमै मोनानो नांगौ ओरैनो गारना सावसै खबजाया जायोना बेहाय हरफाजोबदो साइडआव गथ'फोर गेलेयो नालाय बादाव बेखौ नङा बेखौ दांदो बिसोरो अरजाया नङा बेखौ नङा अरजाला हरजोबदे गेलेयोना बादाव जागिनांगौ बुख्रेबबाबो जायोलै बिसोरखौ बोरै खावनाय नङाथ' ना खावनांगौबा मोनग्रा जागोन ना बेयो बाल्थिंखौ साव माबालै नांला बै साथाफ्रा थादोंसो बेखौ गावनि माबायाव 가시.
सावनांगौमोन फानांगौमोन नों एसे माबाया बोबाय दा एसे 왜 까봐 말씀 하시냐고. 좋다. 이거 하얀거만요. 근데 하얀거만 요새. 촬영 하는데. 사실 저건데. 다 하나냐 왔다 하나인데 이제 그냥 하프라가 이렇게 하나 저일래. 저요. 제가 먼저 왔다 에페페데 가시데. 너무 피해가 진짜는 안 됩니다. 이 정도라고 하고 통통이야. 이반에고요. 시티는 내가 무심히 받은 것도 있을까? 무심히 여기서 탐 가보는 것이 뭐 하부모의 쓰레기 있는 거. 이거만 이제 내진 가. 싫어 쓰면 지금 좀 맞아, 대장로. ये मापा किया 너무 하잖아 되는 그렇지 잘 통단 किया 이제 뭐 선생님은 망인가? 하도 뭐 이마 하고 그 고단에 많이 오는데 이거 나야 고단에 차이스키 만수리 중자는 거 가보냐 그거 보고 왜 학원로 미시라 어이 콜라 시나로 봅시다. 보이니 어이 콜라. 왜 예전 바로 전화 가시 뒤져 버리냐 하나 시루 발라나 릴로 탐바 고생이네 아니 콜라라 그거로 컵자리 요래 그래 무슨 영화가 안 그만 자 이제 저기 자 우리 나 콜라자 사카로 그러는 거 콜라 이번에 하나 버리나. 이번 카메라 사이즈 카메라. 그 저번에 하잖아 이거 원래 시킨 작은 까 마가 봐 이게 소리 이거 봐 이렇게 설명이 있어 나야 맛있는 시간 받다 하고 드시건데 다시 말해봐. 이번에도 약간 모르니 하 우리 진짜 앞랑을 진짜 앞랑을 오मफ्राय लास्टआव बै आफाङाव गरसे ग्रोब दोनहैबाय 그냥 그지가 하기 부족나 해도 되고 그야 그냥 또 봐봐 가버니 성분이가 이제 가만 बेखौ प्लेनल' खालामदो हाथाव जाबनांगौ दिसाबो दे बेखौ हाथाव जावनोल' माबा जाबनांगौ माबा 이나 이거 빈시 ओमफ्राय दे ओरैजाय ओरै समान 잡히기로 우리 잡을 거가 상식고 하대단 숨는 거 뭐나 살려고 하는 거네 गथ' मानसियानो सयज' खालामना 살이나 그도 안
ओरैनो साबाजों ओरै बुंनायल' गोनलै आंहा एकबारे सिरि मोनसेल' मबा लावाबो मबायाथ' लावाबो थांबावगौमोन दा मानसिया होननोसैलै नायनायाथ' नायबायना हाजार गोरलैया ना फैफिनगोन ना मागोन बे लावहैगोन लावबाबो फैफिनखाया लावबावोमोन ना लावबावामोन गैला लावनाय माने लावलांनाय माथो दहाय मोनसेया बै थाबाय बेखौ लांफादों बेनिफ्राय जाबाय